एनडिपिआ पृथिवीनि मानसिफोरजों गिजानाय बिराद शक्तिशाली मोनसे दावहारु आफादमोन। बर' जातिखौ गियोमोन एनडिपिनि बाथ्राखौ गोसोखांनानै। बे एनडिपिनि शक्तिखौ भारत सरकार मुलुगनि गासैबो गोहोफ्रा स्वीकृति होनो गोनां जादोंमोन। भारत सरकार आसाम गभर्नमेन्टआ गोबां खेब सावरायनानै फैनायनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आव गोदान मोनसे बिटिआर नामनि चुक्ति खालामदों। खनथाम गोरोबथा भारत गभर्नमेन्टआ बर'फोरजों खालामनो गोनां जादों। दिनैसिम कोनो जातिजों कोनो हारिजों भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ बेबायदि गले गले खनथामसिम एकर्ड खालामनाय जारिमिन गैया। सेरफांगुरिनि ट्रेनिंग सेन्टाराव फरायनाय फोरबोनि मेलखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि बिटिसिनि आथिखालनि इएम बिथां दैदेनगिरि मोनसे समनि एनडिपिनि आर्मि चिफ मानगोनां सिला बसुमतारी फंबाय आरो बेनि उनाव जोंनिनो एक्स एनडिपि एसोसिएशननि आफादगिरि फंबाय चन्दन बसुमतारी, एक्स एनडिपि एसोसिएशननि सेक्रेटारि रिंखां मोसाहारी फंबाय, पलिटिकल एडभाइजर अल्टारनेटिव पार्टी अफ बर'लेण्ड एपिबि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा मोनसे समाव जेलारमोन, जेलखानानि मालिक, जेलनि देरसिन अफिसार जेलार बिथां प्रदीप कुमार ब्रह्म आरो बेयावनो जोंहा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय मानगोनां बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारी, सेंट्रेल बिपिएफनि अर्गेनाइजिंग सेक्रेटारि मानगोनां आदा जोमै औवारी, ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांनि दाबा आं खिन्थु बांसिन जोमै औवारी होननानै गाबज्रिनो बिराद मोजां मोनो। जाय हक आरो लोगोसे जोंहा जोंनि बिपिएफनिनो सिडब्लिउसि मेम्बार मानगोनां उकिल बिथाङा उकिल मावो कमल साहा बिथां मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आं जेला दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन आफादगिरि जानानै बे समाव बिथाङा जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा आं ओंखारबोनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिबो जादों। बिथाङा गहपुरनि बुद्धिराम बसुमतारी दा जोंनि दलाव बिथाङाबो सासे सेक्रेटारि लोगोसे जोंहा जोंनिनो दतमा ब्लक बिपिएफनि आफादगिरि महिला कुमार ब्रह्म आरो जौसाङाव जिरायनाय जोंनि हिन्दी भाषी सेलनि आफादगिरि जितेन्द्र गिरि आरो
गुबुन गुबुन जोंनि हानजानि आंनि मावथि लोगो दैदेनगिरि नोंथांमोन एनडिपि एसोसिएशननि दैदेननायाव दिनै बेवहाय बिपिएफ हानजायाव हाबनानै खामानि मावनो आवगायबोनाय मोनसे समनि दुलाराय बुहुमाव मिथिसार जानाय दुलाराय बुहुमनि मानसिफोरजों गिख्रंजानाय शक्तिशाली हाथियारनि सोमावसारनायखौ दैदेनबोनाय एनडिपि हानजानि दावहारु आंगोनिबो आंगो बिदा फंबाय नोंथांमोन लोगोसे जोंनि बिपिएफ हानजानि बे खाथि खाला ओनसोलनिफ्राय फैनाय रायजो राजा आइफोर आफा गासैबो नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि संग्रामी दावहारु एनडिपिनि नेताफोर मावथि दावहारु नोंथांमोन आइ आफा गासैबो आंनि मावथि लोगोफोरनिसिम बिपिएफ हानजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथांनि जानानै आं हाजासे खुलुमनाय सिबिनाय आरो साबायखरखौ बावहरग्रोबाय थारैनो दिनै बड'लेण्डनि बिखायाव बर'फोरनि राजखान्थिनि जारिमिनाव मोनसे गोदान आयदा आरोबाव सुजुजाबाय लिरजाबाय होननानै आं सानो आं दहायनो बुंदों एनडिपिआ पृथिबीनि मानसिफोरजों गिजानाय बिराद शक्तिशाली मोनसे दावहारु आफादमोन एनडिपि होनबानो मुलुगनि मानसिफ्रा थोर थोर गियोमोन बे बुंफ्लानाय बाथ्रा नङा बर' जातिखौ गियोमोन एनडिपिनि बाथ्राखौ गोसोखांनानै बे एनडिपिनि शक्तिखौ भारत सरकार मुलुगनि गासैबो गोहोफ्रा स्वीकृति होनो गोनां जादोंमोन गनायथि होनो गोनां जादोंमोन आरो बेनिखायनो जानो हागौ गोलाव सम 30-35 बोसोर दावहा नांबोनायनि उनाव बिथांमोननि गोहोखौ गनायनानै बिथांमोननि दाबि दावाखौ सुस्रांनायनि थागिदाजों भारत सरकार आसाम गभर्नमेन्टआ गोबां खेब सावरायनानै फैनायनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आव गोदान मोनसे बिटिआर नामनि सुक्ति खालामदों बे सुक्तियाव एनडिपिनि गासैबो बिदा फंबाय बिथांमोनहा खौसेयै सहि होदों एबसुआ सहि होदों संग्रामी बिथांमोनजों थाफानाय आफादफ्रा सहि होदों गोदान आरोबाव गोरोबथा खनथाम गोरोबथा भारत गभर्नमेन्टआ भारतफोर माने बर'फोरजों खालामनो गोनां जादों दिनैसिम खुनु जातिजों खुनु हारिजों भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ बेबायदि गले गले खनथामसिम एकर्ड खालामनाय जारिमिन गैया किन्तु जों खालामदों एनडिपिजों खालामदों एबसुजों खालामबोदों गोबां मिजिं गोबां थांखि गोबां सिमां आसा दंमोन गावसोरनि दावहा नांनानै थैजों जोनोम होनाय बिटिआर बे सुक्तिखौ मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय जाफुंहोनाय आरो बिनि दारै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे रैखाथि मुलाम्फा आरो जौगाखांनायनि गासैबो खाबुखौ जाहाथे मोनो बेनोमोन बिथांमोननि आसा
बिथांमोननि हास्थायनाय बिथांमोननि मोनसे फोथायनाय आरो बेखौनो लानानै सुक्तिनि उनाव नैबे फंबायमोनहा बिथां दावहारु बिसुदेम सिलहा बसुमतारी जाहा बै चन्दन फंबाय बा गासैबो एनडिएफबि बिदा फंबायफ्रा प्रमद बर' फंबायनि दैदेननायाव दाजानाय इउपिपिएल हान्जायाव जेबो गोनो गोथो गैयालासे आफक फाखक गैयालासे बारसोमनानै राजनितिनि लामाजों आवगायनानै सरकाराव थानानै समाधान खालामनो थाखाय बिथांमोनहा बाहागो लाफादोंमोन। बे जाबाय बिथांमोननि मोनसे थांखि, बिथांमोननि मोनसे थिरांथा आरो बे थिरांथाजों जोबथानाय समाव हमनो हाफैबाय, जोबथारनाय समाव बुजिफैबाय। दहाय जोंहा बुंदों बिथांमोनहा एनडिएफबिनि शक्तिखौ, एनडिएफबिनि आफादखौ, एनडिएफबिनि मुंखौ राजखान्थियाव क्षमता दखल खालामनायनि थाखायसो इउपिपिएलनि नेताफ्रा बाहायबोदों। बे बाथ्राखौ दिनै बरायखांदों, जायनि थाखाय दिनैहाय स्पष्ट खोथा बावहाय गेबेङै जों बुंनो हायो जे आशा जे मिजिं थांखिजों जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा इउपिपिएलआव थानानै खामानि मावदोंमोन, गोबां माखासे बिथांमोनहा मावनांगौ दंमोन। प्रथम मावनांगौआ जाबाय एनडिएफबि बिदा फंबायफ्रा सानथ्र'हायै केसआव फासिनानै दङ। मोनफ्रोमबो थानायाव, मोनफ्रोमबो आउटपस्टआव सानथ्र'हायै एनडिएफबि बिदा फंबाया केसजों बिथांमोनहा गेब्लेनानै दङ। डिमापुराव केस, अरुणाचलाव केस, मेघालयआव केस, कहिमायाव केस, गोबां भारतनि गोबां जायगाफ्राव केस। बे गासैबो केसखौ जाहाथे उइथड्र खालामो, उइथड्र खालामनांगौ, बे जाबाय बिथांमोननि दाबिमोन। इउपिपिएलनि बिटिसि सरकार, इउपिपिएलजों दाजानाय आसाम सरकार बिथांमोनहा मावगोननि रादाय होदोंमोन, नाथाय दिनैसिम मिथिनायाव बेफोर रादायखौ मावफुङाखिसै। केस उइथड्र जायाखै। एनडिएफबिनि गोबां बिदा फंबाया दाबो जोंनि खाथियाव थांनानै नागालेण्डनि केस हाजिरा हैनो फैसा बिहैनो गोनां जायो। डिमापुरनि केस हाजिरा हैनो थाखाय जोंनि खाथियाव मदद बिहैनो गोनां जायो। मानो? 5 बोसोर सरकार, बे एनडिएफबि बिदा फंबायफोर थाफानाय सरकार, बे एनडिएफबि बिदा फंबायनि नेताफोरजों दैदेनजानाय हान्जानिनो सरकार, बिथांमोन थासेयाव दिनैहाय जाहा एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केसआ उइथड्र जायाखिसै, उइथड्र जायाखिसै। उइथड्र खालामनायनि जेबो पद्धति, जेबो प्रसेस लानाय जायाखिसै। दाबो बिथांमोनहा हाहाकार बे केसखौ लानानै। एनडिएफबिनि सक्तिकारि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव जाबजीबन कारादण्ड, थारमाने थैजाथे जेलाव थानांगौ। बबे सक्तिकारिखौ सक्ति खालामहोखांनायनि उनाव थैजासे जेलाव दोननाय जाखो? आलफानि गोबां दैदेनगिरिफ्रा बमा होनाय, मानसि बुथारनाय, गावनाय, बेबायदि अनेक केसआव बिथांमोनहाबो दङ। सक्ति खालामनानै फैबाय। बे मानसिफोरखौ, बे चेयारमेन, मेम्बार, सेक्रेटारिफोरखौ, सोरबा कमान्डारखौ जाबजीबन कारादण्ड खालामनाय नोंथांमोनहा नुदों नामा? नुवाखै नङा होमबा? एनडिएफबिया मानो जानांगौ? मानो जाखो एनडिएफबिनि आफादगिरिया जाबजीबन कारादण्ड? बिथांजों लोगोसे मानो गोबां एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा दिनैबो जेलाव कारादण्ड जानानै दं?
যাবজ্জীবন थैजासे बेयो जाबाय एकमात्र थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि नेता इउपिपिएलनि सरकार बिथांमोननि खामानि मावनो रोङै उदायैनि थाखाय जानाय बिथांमोना गुरुत्व होआखै बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनायखौ बिथांमोना जेबो गुरुत्व होआखै जेबो बिथांमोना गभर्नमेन्टजों सावरायाखै जायनि थाखाय दिनै उइथड्र जायाखै फासि अर्डार दं साथाम साब्रैया हयथ' फासि अर्डार दं बेसेबां दुखुनांथाव आलफानि फासि अर्डार खोनादों नामा धेमाजियाव गोरलै गोरलै छात्रफोरखौ भारत स्वाधीनता जानायनि फ्लेग दैखांनायाव बाहागो लाहैनाय बे गोरलै गोरलै फरायसाफोरखौ बमा होदों फासि अर्डार जादों नामा जायाखै बर'फोरनि जानानै दं एनडिपिआ जानानै दं बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा जानो हागौ बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा दं जोंनि मेगनाव दिनै जोंनि बिदा फंबाया खासि बिसि गोदो ब्रिटिशफ्रा भारतीय नागरिकफोरखौ बै समनि भारतनि उदांस्रिनि सोमावसारग्राफोरखौ जेरैहाय फासि होदों बेबायदि फासिया नै दा जोंनि बिदा फंबायखौ होनो नागिरदों बे मानो जानो मोनदों बेनि जानायनि गुदियाव बै इउपिपिएल सरकारनि दाय बिथांमोननि जेबो खामानि मावैनि थाखाय जानाय बेखौ जों बुंनांगोन दिनै रिहाबिलिटेसननि खोथा दावहा नांनानै फैनाय मानसिफोरखौ दिनै रिहाबिलिटेसन होनांगौ रिहाबिलिटेसना अनेक रोखोमनि दं मोनसेया जाबाय डाइरेक्ट थाखा फैसाजों सहाय खालामनानै बेफार बानिज्य मावनो थाखाय बिथांमोनखौ सहाय खालामनाय मोनसेया जाबाय साख्रि बाख्रिनि बेबस्था जायफ्रा आर्मी पुलिस मिलिटारियाव थांनो हानाय बैसोआ दाबो दं देहाया दाबो दं बेबायदि लाइमोन बैसोनि सारेन्डारि सेंग्राफोरखौ आर्मी पुलिस पारामिलिटारियाव हरनो हायो जायफ्रा बैसो गैला आर्मी पुलिस आर्मी माबायाव थांनायनि बे मानसिफोरखौ जोङो गुबुन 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 माने डिपार्टमेन्टफ्राव साख्रि होनो हायो बे मोनसे रिहाबिलिटेसन बेबायदि रिहाबिलिटेसनखौ थांनाय 5 बोसोराव जेबो लायाखै इउपिपिएल सरकारा जेबो लायाखै आसाम गभर्नमेन्टआ दासिमहालागै 1,20,000 बारा साख्रि होबाय 20,000 बारा पुलिसाव साख्रि होबाय 1,20,000-25,000 आसाम गभर्नमेन्टआ दाख्लैनि गभर्नमेन्टआव साख्रि होदों इउपिपिएलनि थाफानाय आसाम गभर्नमेन्टआ आंहा दुखुआ बेवहायसो एनडिपिनि जोंनि सारेन्डारि सेंग्राफोरखौ बिथांमोननो रिहाबिलिटेसन होनायनि नामाव बे 20,000 जे आसाम पुलिसाव साख्रि होबाय 5-6,000 ब्लाबो सारेन्डारि सेंग्राफोरखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ बिनानै लाबोनो हानांगौमोन लाबोनाय जायाखिसै मानो आदिया लाबोनांगौमोन 5-6,000 जुदि पुलिसाव आसाम पुलिसाव एनडिपिनि सेंग्राफोर थाङोमोनबा बेबो मोनसे रिहाबिलिटेसन जायोमोन जायफ्रा दिनैहाय बैसो गैला 1,20,000 बारा सिभिल साख्रि होदों पिडब्लिउडि इरिगेसन एग्रिकालचार बायदि बायदियाव 20,000 साख्रि पस्टखौ एनडिपिनि सेंग्राफोरखौ रिहाबिलिटेसन होनायनि नामाव साख्रियाव सिभिल साख्रियाव सोनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इउपिपिएलनि बिटिसि सरकारा बिनानै लाबोनो हानांगौमोन हायाखिसै बे गासैबो बै समनि इउपिपिएल सरकाराव थानाय नेताफोरनि अखरमयनाथनि थाखाय जानाय उदायैनि थाखाय जानाय रोङैनि थाखाय जानाय जायनि थाखाय दिनै एनडिपि बिदा फंबायफ्रा बिराद खस्थ'आव गोग्लैनानै दं
बेफोर सिमां बेफोर मिजिं बेफोर थांखिया दिनै थेर बेथेर बिटिआर शक्तिनि रिहाबिलिट माने एकर इमप्लिमेन्टेशननि बाथ्रा मावनो हायाखै जेबो गैया बेफोर गासैखौबो फेलें जाजोबनायखौ नुनानै दिनै जोंनि एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा सानबाय जे जोङो राजनितिनि ट्रेकखौ चेन्ज खालामसै जों आरो थगायजाला बिश्वास गैला दिनै बे समाव एनडिएफबिनि जानानै खामानि मावनांगौआ इउपिपिएलनि सरकारनि दिनाव जाय एनडिएफबिनिनो माने गायसनगिरि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां दं एनडिएफबिनिनो मोनसे समनि माने मोनसे हानजानि आफादगिरि सायखं बसुमतारी दं सायखं बसुमतारी दं फेरेंगा बसुमतारी दं सानजारां सरगियारि बिथां दं गोबां एनडिएफबिनि नेताफ्राथ' दंमोन इउपिपिएलआव बुजिबाय आं प्रमद बर' बिथाङा मानियाखिसै बुजिबाय आं लरेन्स बसुमतारीहा एनडिएफबिनि इस्युखौ लानानै बुजिबाय आं इउजि ब्रह्म बिथाङा एनडिएफबिनि इस्युखौ लानानै माबा खारनाव गोसो गैया जानो हागौ नाथाय एनडिएफबिनिनो आसल नेताफ्रा सरकाराव इएम जानानै दं एमएलए जानानै दं डिपुटि चिफ जानानै दं एमसिएलए जानानै दं बिथांमोनाथ' मावथारनांगौमोन बिथांमोनाथ' मावाखिसै क्षमतायाव फैनाय लोगो लोगो इएम एमसिएलए एमएलए जाखांनाय लोगो लोगो गावनि एनडिएफबि बिदा फंबाय मोनसे समनि दावहारु जोहोलावफोरखौ बिथांमोनहा सैमाव माबायदि खालामबाय आथिंजों आखाइजों खालामबाय एनडिएफबि दावहारु आंगो गावनि केडारफोरनो खामानि दिहुननायाव बिथांमोननि नेताफ्रा पार्सेन्टेज लायै खामानि हरनो लाजियाखै बे जादों बेबायदिया जादों अयनाय जाबाय लाजि फोनांबाय दुखु होबाय दावदाब थाबाय दिनै एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा आरो बेखायनो दिनैहाय बे हान्जा बे नेताफोरखौ नेवसिनानै जोंनि बिपिएफ हान्जायाव हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे रादाय हाग्रामा महिलारि बिथांनि खामानि मावनायनि खायदा कौशल गोहो बोलो रोंगौथि शक्ति गासैखौबो दिनैहाय गनायथि होनानै इउपिपिएल दलखौ गारजोबनानै बिपिएफआव हाबनो थाखाय मावनो थाखाय नोंथांमोनहा जे आवगायबोबाय बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय बे दिनैहाय जोंनि पार्टिनि थाखाय गिदिर मोनसे एचिभमेन्ट जारिमिनारि मोनसे जोंनि थाखाय आरोबाव गोहो बारायनायनि मोनसे हाबाफारि एनडिएफबिनि बे एफा बुरजा 1729 जन जोंनि दैदेनगिरि केडार बिथांमोनहा इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव हाबफैनाय लोगो लोगो बिपिएफनि शक्तिया बेसेबांबा गुन आरोबाव बारायबाय नोंथांमोनखौ आङो हान्जायाव बरायनायजों लोगोसे खावलायगोन बिपिएफ हान्जायाव थानानै खामानि मावनायाव नोंथांमोनहा जेबो आख' जानांगौ गैया जेबो उसुबिदा मोननांगौ गैया नोंथांमोनखौ जोङो सन्मान सहकारे मर्यादा सहकारे खामानि मावनायनि थाखाय खाबुखौ गथायना होगोन नोंथांमोननि दिनै बेवहाय जेखिनि माखासे बेव दाबि बिलाइ गथायदों बे दाबि बिलाइयाव लिरजानाय गासैबो दफाफोरनि मावफुंनायनि हाबाफारिखौ जोङो लालांगोन हांखनसि गासैखौबो मावजोबनाय जाफुंजोबनाय बे बाथ्राखौ आं बुंनो थाङा खिन्थु शक्तिनि गेजेरजों बिटिआर शक्तिनि गेजेरजों भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ जेखिनि खामानिखौ मावफुंनो दफाफोरखौ मावफुंनो रादाय होदोंमोन बेनि गेजेराव एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केस उथायनाय रिहाबिलिटेसन होनाय बिथांमोननो थांनानै थानायनि थाखाय
माखासे साख्रि बाख्रिनि बेबस्था खालामनाय बे गासैबो हाबाफारियाव जोङो जाफुंसारनायनि मोनसे थांखिखौ लानानै मावफुंनो थाखाय जेब्लाबो सेस्था खालामगोन जों मावनो थाखाय आखायाव लागोन आं हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि गासैबो बेवहाय थानाय इएम बिथांमोनजों लोगोसे नोंथांमोननि दिनै गथायनाय जे बे दाबि बिलाइ बे दाबि बिलाइखौ जोङो जयैनो गथायगोन बिथां हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथांनो आरो बिथांखौ जोङो खावलायगोन जे एनडिपि बिदा फंबायनि बे दाबि बिलाइयाव जायफोर दङ बेखौ जाहाथे जों मावफुंनानै होनो हायो आरो बेनि बेबस्थाखौ लानांगौ बे थांखिजों खामानि मावनो थाखाय जों बिथांखौ खावलायगोन बिथांखौ जोङो खावलायगोन बिथांनि जानानै दिनैहाय बे मेम'रेन्डामखौ आं नाजावबाय हाजार हाजार आइ आफा रायजो राजाफोरखौ साखि दोननानै जोंनि मावथि दैदेनगिरि लोगोफोरखौ साखि दोननानै दिनै नोंथांमोननि दाबि बिलाइखौ जोङो नाजावनानै जोंनि गोरा गाहाय बिटिसिनि गाहाय मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि आखायाव जोङो थाबैनो गथायनानै बिथांजों सावरायगोन फैबाय थानाय इलेक्सननि उनाव जोङो जेब्ला देरहालांगोन आसाम सरकाराव जोंनि बिपिएफनिफ्राय सरकाराव बाहागो लागोन सरकाराव बाहागो लानानै आखायाव क्षमता लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबां दिनैहाय जेंनाफोर दङ बिटिआर सुक्तिनि बबे बबे दफाखौ मावोबा बबे बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामोबा बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा लाब जागोन बड'लेण्डआ लाब जागोन बेफोर दफाफोरखौ जोङो मावफुंलांनो थाखाय जोङो नाजागोन जायफोर दफाफोरखौ मावफुंबा बड'लेण्डनि खहा जानो हागौ बड'लेण्डबासि रायजोफोरनि खहा जानो हागौ जों बेफोर दफाफोरखौ हांगा दावरा आखाइ होद्लानाय नङा नाथाय जायफोर दफाफ्रा जोंनि जाति जोंनि ओनसोल बे ओनसोलाव थानाय जाति जनगोष्ठी रायजोफोरनो लाब जागोन बेखौ जोङो मावगोन बेवहाय आपत्ति गैया जों दा सरकाराव फैनाय दैदेनगिरिफ्रा सरकार मोनसेया सरकारनि जे धर्म कर्तव्य बेखौ पालन खालामनांगौ बे हिसाबै दिनै मोनसे गोरोबथा जाबाय मोनसे सुक्ति जाबाय सुक्तियाव लिरजानाय बाथ्रा खोथाफोरखौ जोङो नायबिजिरनानै बेखौ मावजायो मावजाया बे गासैबो आयदाखौबो जोंनि सरकारा नोजोर होलांगोन दा जेखि जाया दिनैहाय आं खावलायबाय बेवहाय जायफोर एनडिपि बिदा फंबाय फैबाय जोंनि बिब' बिनानाव नोंथांमोनहा बयबो नुबाय नोंथांमोनहा बयबो अनसायो नोंथांमोनहा बयबो बिथांमोनखौ बरायो आं गासैबो जोंनि बेवहाय फैनाय पार्टिनि बावथि लोगो नोंथांमोनखौ खावलायबाय दिनै जाय जोंनि एनडिपि बिदा फंबाया जोंनि हान्जायाव जयेन जाफैबाय बिथांमोनखौ नोंथांमोनहा बयबो अनसायनांगोन बिथांमोनखौ बयखौबो नोंथांमोनहा जायगा होनांगोन बिथांमोननो बोर होनांगोन बिथांमोननि साननाय हनायखौ जाफुंनो थाखाय नोंथांमोनहा जोंजों बोलो होफानांगोन आं बेखौनो खावलायबाय दा जोबथारनायाव फैगौ 9 तारिख जे बिसायख'थि जोङो दतमा समस्तियाव देरहागोन क'क्राझार समस्तियाव देरहागोन गसाइगाव समस्तियाव देरहागोन बावखुंग्रियाव देरहागोन पर्बतझाराव जों देरहागोन 11टा समस्तियाव जों गेलेदों बिपिएफआ 11टा समस्तियाव जों देरहागोन 15टा समस्तियाव एनडिए हिसाबै गेलेदों एनडिए हिसाबै देरहालांनानै आसामाव सरकारा बिपिएफजों दाजानाय सरकार बे सरकाराव जों थाफाहैगोन बे सरकाराव थानानै रायजोफोरनि खामानि मावगोन आइ आफानि जानानै खामानि मावगोन दा बेखायनो रायजोफोर नोंथांमोनहा फैबाय थानाय बे बिसायख'थियाव कोनो दलनि जानानै खामानि मावनो नांला कोनो दलनि फारसे फोथायनाय लाखिनांगौ गैला इउपिपिएलआ जोब्बाय इउपिपिएलआ नैबे एमएलए इलेक्सननि उनाव बिथांमोनहा गासैबो जोबस्रांजोबनानै बिथांमोननि नाम गन्ध जेबो थानाय नंला दा बे हिसाबै दिनै जोंनो बिपिएफआ जुगे जुगे बिटिसिनि बे क्षमतायाव थानानै बिटिसि बासि रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावलांबाय थागोन रायजोफोरनि गांनाय उखैनाय सुजुग सुबिदा
रायजोफोरनि सहाय सहयोगिता जौगाखांनाय बिपिएफनि सरकारानो मावलांबाय थागोन आरो बेनि थाखाय दिनै बिपिएफनि बादै गुबुन दल गुबुन नेता गुबुन सरकार बे जोंनि बिटिसि ओनसोलाव रावबो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा साननो नाङा दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनानै नोंथांमोननि बयनिबो भट बिबाय आं जिहेतु दिनै हानजानि बिजाथि 2 नम्बर दतमा समष्टि हानजाया आंखौ बाय बिजाथि हिसाबै थिसनदों नोंथांमोननि बयनिबो मदद बयनिबो हेफाजाब बयनिबो अनसायनाय आरो बयनिबो भटजों आङो देरहानानै खामानि मावहैनानै नोंथांमोनखौ जाहाथे सिबिनो हायो नोंथांमोननि जाहाथे खामानि मावनो हायो बड'लेण्डनि जौगानायाव खामानि मावनायाव आंबो जाहाथे सासे हिसाबै थाफानो मोनो बेनि थाखाय आइ आफा रायजो राजा लोगो नोंथांमोन मावथि रायजो राजा नोंथांमोन गासैबो नोंथांमोनहा आंखौ मदद खालामनांगोन आंखौ मदद खालामबानो हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद खालामनाय जागोन आंखौ मदद खालामनानै देरहायोबानो बिपिएफखौ देरहाहोनाय जागोन आरो बिपिएफआ देरहानानै सरकार बानायबानो बिदा फंबायनि समस्या रायजोफोरनि समस्या नोंथांमोन बयनिबो समस्या समाधान खालामनायनि उपाया ओंखारगोन बेनि थाखायनो आं नोंथांखौ खावलायबाय फैगौ 9 तारिखआव जाहाथे आंखौ बिपुल भट होनानै देरहासार खालामो बेखिनिखौ खावलायनानैनो बयनिसिमबो साबायखर आरो खुलुमनाय जासिहरनानै आंनि बिबुंथिखौ आं बावहायनो फोजोबबाय गोजोन्थों।